नै पिकनिक जाग्राफोर सफैनानै दं आरोखि ना बेलाय नै पिकनिक जानो माखासे मानसिफोर फैगासिनो दङ ओमफ्राय ओरै थांगोन आरोखि बै एरियाजों जाहैगोन नै पिकनिक जानो बेजों थांगोन आरोखि फैनायनि थाखाय चार्ज लानाय जानाय नङा बहाय फैसा लाया आरोखि फैनो हागोन मात्र नैबे दालां भाराल' होनांगौ आरोखि गारि गंसेयाव 50 थाखाल' ना आदा बिराद बरिया जायगा रायजोफोर पिकनिक जानो थाखाय दिनैहाय आं नोंथांमोननो देखायहरनो सानदों आरोखि ना पिकनिक जानो जायगा बिराद बरिया जायगा बहाय नैबेलाय नै बैग्रि बिफाङा बिराद गाहाय गाहाय पिकनिक जानो मोजांथार बिराद खुला खुलि जायगा नोंथांमोना नायनानै लादै माने आं देखायलांनि नोंथांमोना दै बिराद बरिया जायगा पिकनिक जानो थाखाय नोंथांमोना फैनो हागोन ओमफ्राय माखासे बुस्थुफोरखौ आं देखायलांबावगोन नोंथांमोना एरियाखौहाय पिकनिक जाजायो ना जाजाया नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आङो दा भिडिअखौ देखायलांनि दै मोनसे जायगा दङ बेयो चिरां जिल्लायावनो दङ दै जायगाया चिरां डिस्ट्रिक्टआवनो दङ नोंथांमोना जुदि पिकनिक जानो गोसो दंबा फैदो जाफैदो आरोखि ना बिराद खालि जायगा बिराद समायना जायगा नै बेखौ नुखाबाय दा रायजोफोर ओरैबायदि समायना जायगा बे जायगायावहाय माने सोरबा सोरबा पिकनिक जाफैयोबा आरोखि ना नोंथांमोना थांनो बागोन आरोखि बे जायगायाव बैग्रि बिफां गाहाय गाहाय बिराद मोजां माने साया नायै नायैल' जाफैदो होमबानो बरिया आरोखि पिकनिक जानो थाखाय बेखौ नुहुरखाबाय दा नै ओरैबायदि जायगा मोजां आरोखि बेवहाय पिकनिक जानो थाखाय बिराद बरियालै जायगाया रायजोफोर नायनानै ला नोंथांमोनाबो पिकनिक जानो गोसो दङबा बे जायगायावनो फैनानै जाफैनो हागोन आरोखि बेवहाय बारा लोंग्रा जाग्रा मानसिफोर फैया दै रायजोफोर माने बेवहाय जाया फेमिलि पिकनिक जाग्राफोर फाल्थु फुल्थु जायगा बेयाव थांलाबाया आरोखि ना बेहाय जेबो डिस्टार्ब गैया आरोखि लोंग्रा जाग्रा बे जायगायाव फैया दिनैहाय खम मानसिफोर जाफैनाया माने मोननै मोनथाम जायगाल' नुनो मोनदों आङो ओमफ्राय माखासेया फैयाखै दिनै दाख्लि थांनाय समफोरावहाय गोबां मानसिफोर फैदोंमोन बे जायगायावहाय नै नोंथांमोना नायनानै ला बरिया जायगा दै नोंथांमोना सोरबा फेमिलि जब पिकनिक जानो गोसो दङबा नोंथांमोननो देखायहरबाय आङो नायनानै लाबानो जाबाय आरोखि जानो गोसोबा फैनो हागोन नै बैग्रि बिफां बिराद दैयाबो खाथियावनो दं दैया रायजोफोर नोंथांमोना दै गैयाबो साननो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबा नुगोन आं दा दैखौ देखायगोन आरोखि दैयाबो दङ जायगायाव बेलाय नै ओरैबायदि मोजां नुयोना पिकनिक जानो बेयो गासैबो बैग्रि बिफांजोब रायजोफोर नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै बिराद मोजां जायगा पिकनिक जानो थाखाय खुला खुलि जायगा दैलामबारि जायगा बियो रायजोफोर आइलेण्ड एरिया दै आइलेण्ड एरिया बियो माने खालि जानानै थानाय जायगा बिराद फोथार गुवार आरोखि नोंथांमोनानो नुफैगोन फैयोबा नुफैगोन आरोखि ना बेखौ नुखाबाय दा ओरैबायदि मोजां पिकनिक जानो स्रि स्रि फैदो जाफैदो आरोखि नैबेलाय नै बेखौ नुखाबाय दा देखायलांगासिनो दं आङो जायगाया बिराद मोजां नोंथांमोना फसायोना फसाया कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बिराद दैलामबारिथार नै खुला खुलि जायगा बेवहाय दैनि अभाब गैया दैखौ आं देखायहैगासिनो दङ थांनानै नै पिकनिक जाग्राफोर सफैनानै दं आरोखि ना बेलाय नै पिकनिक जानो माखासे मानसिफोर फैगासिनो दङ ओमफ्राय ओरै थांगोन आरोखि बै एरियाजों जाहैगोन नै पिकनिक जानो बेजों थांगोन आरोखि बेलाय बरिया जायगा दै पिकनिक जानो नैबेजों थांसिगोन दा आइलेण्ड एरिया दै बे रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला जायगाया बिराद मोजां नुयो नै बेलाय आरोखि ना नोंथांमोना नायनानै ला बे जायगायावथ' बेजोंथ' दै गैया दस्रा साइडजों दङ आरोखि खाथि नोंथांमोना फैनानै नायफैनानै जाफैनो हागोन आरोखि नैबेलाय जायगा बेबायदि आरोखि ना खुला खुलि जायगा दै रायजोफोर बेलाय ओरैबायदि मोजां नुयो नैबेलाय नै जायगाया
बेहाय फोथार बारि आरोखि ना जेबो गैया बेवहाय ओमफ्राय पिकनिक जाहैग्राया जाहैबाय ओरैसो थांनांगौ ओमफ्राय बै नोंथांमोना नुहुरखादों बै नैबे जुम खालामनायखौ नायदो बेयो जाहैबाय बेयो आइपुवालि दै आइपुवालि ब्रिज बियो बे आइपुवालिनि ओरैहाय फैनानैनो आरोखि गाहायाव बेनोसै दे रायजोफोर माने दैया नैबेलाय नैबाव दङ दैया बिराद स्राय स्राय बोहैनाय दै बिराद मोजां जायगा बेहाय आइलेण्ड एरिया बियो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय मोजाङै दै माखासे बेजोंनो बारो दैया नैबेलाय दैया बेनो दै लायनै दैया बिराद गुवार जायगा रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय पिकनिक जाग्रा जायगा नैबेनो मोजां नुहुरखादोंना रायजोफोर